मा जाखो जोंनि बर' समाजनि गेजेराव सानफ्रामबो मोनसेल' काहानि बा मोनसेल' जाथाय सानफ्रामबो गुबुन हिनजाव लाना खारनाय सोरबा हाबा जाखानाय हिनजाव खारनाय बायदि जाथाया जोंनि बे बर' समाजाव जागासिनो दङ। बे बर' समाजाव जाबाय थानाय जाथायखौ सोरनिबा खैसाराव गुबुन हारिया बेखौ गानदों नामा? बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि जानानै दङ। बेबायदिनो जानायाथ' माबा माइरं लायनो होननानै बुंदोंमोन बियो। ओमफ्राय बेलाय थांदो थांनानै दा बेलासि फैफिनदो होननांगौ। बेनो आंनि हिन्जावानो। ओमफ्राय दाना लायदो ओमफ्राय दा बेलासि फैदो होनना बुंदोंमोन। दाना नेबायबो आङो 4टा 5टासिम नेबायबो आङो। दाना नेयै गैया। दाना न'आव सोंहरबाय आङो, न'आवबो गैया। जाथि बाहागिनाव थांबाय आं, बाहायबो गैया। नागिरै एकदम हैरान जाबाय आं। मानिपुराव। औ। दिनै सानबा जाबाय नामा दिनैजों। ड्रेसाथ' बाथ'रं। जेबो नांलायाखै। खुनु दावराव दावसि हायां गैया। मा जाहोननि थाखाय खारदोंमोन नोंथां? खारनायाथ' आंथ' बेखौ मिथिया। मा जाहोन आंथ' बेखौ जेबो बुङाखै। नांलाय खमलायबो गैया। आंखौ बेबायदि थगायलांथारदों एकदमबारे। औ खारदों बेयो। आरो आं नांफिनगौ। औ सोरबाफोर अनोबा नागिरना होनो हायोबा मोजां आरोखि। फनखौ रायलायदोंमोन नामा? रायलायनायाथ' रायलायोमोन सिगाङाव, थेवबाबो आं जेबो बुङाखैमोन। बेसेबां रायलायबाबो आं जेबो बुंला होननानै मानसिबो आरो रायलायनायखौ बुंबाबो मानसिफ्रा गाज्रि एसे हमथाना थायोमोन आङो। दावराव दावसि जायो होननानै। दङ, सानै दं। बिनि हौवा सासे 5 बोसोर, सासे 10 बोसोर दं। खावलायनायाथ' आंथ' जेबो दावराव दावसि खालामा। नांगौबा मोजाङै फैफिनथों। मोजाङै संसार जागोन जोङो। आंथ' बेखौ बुवाखैबो, जेबो खालामाखै, नांलायाबो खमलायाखैबो। औ अनोबा सोरबाफोर मोननानै लाखियोबा जासिहरनो हागोन। आंनि न'सिम हमनानै दोननो हायोबा। गथ'फ्रा सासे 10 बोसोर, सासे 5 बोसोर जाबाय। आंनि हिन्जावा मुक्ति ब्रह्म। माबायदि स्टाइलाव खारनाय जादों? स्टाइल माने गासिबो लांजोबथारदों बियो। मोनसेबो बुस्थु दोनलाङाखै बे। बे गामिनि सासे हाबा जाखानाय आइजोआ खारनानै दं। दा नोंथाङा गामिनि सासे मानसि हिसाबै बेथ' समाज हिसाबै बहुद गाज्रि जादों जे बिथांमोना आजि 20-25 बोसोरसो संसार जाबाय। गथ'बो सानै दङ। सासेया जाबाय 11 बोसोर जाबाय, सासेया 5 बोसोर जाबाय। दा बेखिनि एथ' गोबाव संसार जानानै दिनै गावनि गथ' गथायखौ गारनानै खारनायाव जों समाज हिसाबै गाज्रि नुदों। गाज्रिया ओरैबायदि नुदों जे बिनि न'खराव दिनै बिनि गथ' गथायखौ जाहोनाय लोंहोनाय दायथ'आ कमप्लिट हिनजावनि सायाव दंमोन। बिथाङा दिनै खामला मुजिरा बा माबा मोनसे मावनाय हिसाबै फुङाव बाहेरायाव ओंखारलांनानै थाइसे थाइनै खामायनानै लाबोनायनि दायथ' दंमोन। खिन्थु बिमा हिसाबै बेनाव गथ' गथायखौ फोसाबनाय, जाहोनाय लोंहोनायनि माखासे खामानि दं। नाथाय बेफोरबायदि अभाबाव दिनै गथ' गथाया खस्थ'आव भुगिनानै दं। आरो नैबे जाय खारजादों बे बिथाङाबो दिनै हांख्रायदों, दुखु मोनदों, संसार बायजादों। बे संसार बायनायखौ दिनै बोरैबा फोसाबफिननो हायो होननानै दिनै मिडियानि थ्रुयै दिनै बे बिथाङा खावलायदों। जाहाथे बे खारनाय हिन्जावा मुथि ब्रह्म होनो बिथांनि नामखौ। मुथि ब्रह्मआ जाहाथे जेरावखि थाया दिनै बे मिडियानि गेजेरजों जुदि नुदोंब्ला फैफिनदों। बिथांमोनाबो न'खरनि मानसिफोराबो फैफिनबा ग्रहन खालामफिनगोन होननानै बुंदों। रायजो राजायाबो दिनै हांख्रायदों। रायजो राजायाबो फैफिनबा मोजां मोनगोन। बिथांनि सायाव जों जेबो माने गाज्रि साननाय नङा। जाहाथे फैफिनोबा मोजां जायो। जों बेखौनो रायजो राजानि जानानै बेखौनो हांख्रायदों आरो। नोंथांखौ बाहेरायाव सोरबाफोर रायजो राजाफोर नुयोब्ला
नोंथांमोननि गामिसिम आरो नोंथांनि न'खरसिम जौनायनि थाखाय मा खालामो? आच्छा जुदि बे मुथि ब्रह्मखौ जुदि माने जेरावखि जाया सोरबाफोर नुयोबा दल संगठनफ्रा नुयोब्ला बा माबा मोनसे आफादफ्रा जुदि नुनानै हमनानै मोनोबा बिथांमोना जुदि हमनानै जोंनो खबर होनानै जों जुदि बे बिथांनिसिम होफैफिननो हायोबा बिथांमोननि सायाव आं जोबोद साबायखर थागोन आरो नैबे न'खराबो माने गोजोननाय मोनसे भाब थागोन आरोखि।